Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा जोबोर मोजां लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय एसएससि आव जोबोर बुरजा साख्रि फैदों बेनो जाबाय दिल्ली पुलिस कनस्टेबल दिल्ली पुलिस एसआइ ड्राइभार आरो हेड कनस्टेबल दा बेनि सायाव जों नायगोन लाइमोनफोरनि थाखाय गोदान चान्स फिन खनसेबाव नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामदो सोलिगासिनो दङ दा बेनि सिलेक्शन प्रसेस बेसेबां फरायनो नांगौ जों गासैबो नायगोन बेखायनो भिडिअ एसे गोलाव जागोन मानोना मोनथाम मोनब्रै पस्टार दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो हागोन दा जों फैबाय एसएससि अफिशियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो गोबां नेदोंमोन दिल्ली पुलिस आरो लोगोसे कनस्टेबल एबा एसए लेभेलाव दा जोङो एसआइखौ नायग्रोनोसै गोबाव खालामा दा बेनो अफिशियेल नटिस बिनि अनलाइना जागायबाय आरो लास्ट डेटआ 16 अक्ट'बर आरो एग्जामा नभेम्बर आरो डिसेम्बराव जागोन बेनो जाबाय अनलाइन नोंथांमोना गावनि स्टेटआव जेरै गुवाहाटी तेजपुरावनो एग्जामखौ होनो हागोन दा सेलारिया जोबोर मोजां नोंथांमोना 35,000 निफ्राय जागायनानै 1L नि बारा दङ नोंथांमोना बेखिनियाव मोनदों दा जोङो दिल्ली पुलिस होनोबा आरो लोगोसे बेवहाय सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सबो दङ मोजां चान्सआ दङ दा अपेनाव नायोबा दिल्ली पुलिसआ पस्टआ खम टटेल 142 बेनि गेजेराव एसटी लाइनाव दङ बेखौ नोंथांमोना नायदो देन बेनिफ्राय आरोबाव एसआइ हिन्जावफोरनि बेयाव पस्टआ 70ल' दङ बेखौबो स्क्रिनशट खालामना नाय देन बेनिफ्राय आरोबाव एसआइ बेनो जाबाय सेन्ट्रेल आर्म पुलिस पस्टआव बेयाव पस्टआ बुरजा दङ स' बेवहाय पस्टआ टटेल 2861 दङ नोंथांमोना मोनदों बेनि गेजेराव बेखौ स्क्रिनशट खालामना लादो सिआइएसएफ दङ सिआरपिएफ दङ आइटिबिपि दङ बिएसएफ दङ एसएसबि दङ बे होनाय पस्टआव जेरावनोखि नोंथांमोना काट अफ गोरोमो अब्लाथाय साख्रिखौ मोनहैगोन आरो दा बेनो जाबाय दिल्ली पुलिस बिनि सिलेक्शन प्रसेसखौ जों नायसै बेनो जाबाय फार्स्टआव रिटेन एग्जामिनेसन दा बेनिफ्राय जोङो बैसो एज लिमिटआ नायोबा 20 इयार्सनिफ्राय 25 इयार्सनि गेजेराव थानांगोन नाथाय जोंनि एसटीआ 30 इयार्ससिम बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हायो दानिया जों नायनोसै बेनो जाबाय एग्जामनि प्रसेस दा फरायनाय होनोबा नोंथांमोननि क्वालिफिकेसना जाहैबाय डिग्री पास खालामनांगौ जायो एसए लेभेलाव जेबो पार्सेन्ट नाङा स्ट्रिम नाङा जायखिजाया डिग्री पास जाबानो गोदानै जादों एबा गोबाव जाबाय जायखिजाया नोंथांमोना दा एग्जाम सेन्टारखौ जों नायोबा अके स' एग्जाम सेन्टारा नै बेनो जाबाय स्क्रिनशट खालामना ला बेयाव होनाय दङ नटिसना बेयाव जागोन बेनो जाबाय अनलाइन एग्जामखौ नोंथांमोना होनांगोन दा बे एग्जामा जोंहा सिलेबासखौ नायोबा नै दा नोंथांमोननि पेपार 1 एग्जाम दङ एबा स्टेज 1 एग्जामाव 200 नि जागोन साबजेक्टआ मोनब्रै रोखोमनि दङ बेयाव मोनसे साबजेक्टनिफ्राय 50 कुइसन आरो 50 मार्क्स एबा मोनसे हाबानो 1 नाम्बारखौ मोननो हागोन देन आरोबाव सेकेन्ड स्टेज फार्स्टनियाव पास जाबाथाय आरोबाव इंलिश लेंगुवेज कम्प्रिहेन्सन दङ बेयाव 200 कुइसन 200 मार्क्स दङ नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय नोंथांमोननि अनलाइन एग्जाम 0.25 नेगेटिभ मार्किं दङ नोंथांमोना मोननैयावबो एग्जामखौ बेबादि मोनगोन स' बेनिफ्राय एनसिसिनि थाखाय मोजां एक्सट्रा एनसिसि दङबाथाय बेयाव 10 मार्क्स 6-4 दङ आरो बेखौ नायबानो जाबाय 10 फिजिकेल टेस्टनि हाइटआ 170 हाइटआ बेनिफ्राय साइजखौ नायोबा 80 बाट जोंनि एसटीआ एसे खम नांगौ बेनो जाबाय जोंहा नर्थ इस्टनि एसटीखौ नायोबा 162.5 सेन्टिमिटार हाइट जानांगोन एन्ड साइजआ 77 बेयाव जानांगोन मिनिमाम देन हिन्जावफ्रा नायोबा जोंनि एसटीआ 154ल' बेनिफ्राय साइजखौ नायनाय जाया थ' बेखौ जों मिथिबाय स' बेनिफ्राय एसआइ बेबादि टाइपनि सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सआवबो दङ जोंनि एसटीआ जिखुनु जाया हाइटआ जाहैखागोन टेनसन गैया दानिया फैबाय रानिं थ' फिजिकेल टेस्टआ फार्स्टआव मा जागोन फार्स्टआवनो 100 मिटार्सखौ खारनांगोन 16 सेकेन्डआव हौवाफोरा अके देन बेनिफ्राय 1.6 km खारनांगोन 6.5 मिनिट्सआव बेखौ बुंदों लं जाम्पआ 3.65 मिटार बारनांगोन खनथाम चान्स मोनगोन हाइ जाम्प लं जाम्प एन्ड बेनिफ्राय हाइ जाम्पआ 1.2 मिटार बेखौ बारनांगोन एन्ड सर्ट पुट दङ बेखौबो नोंथांमोना 4.5 मिटार्स नोंथांमोना खनथाम चान्स मोनगोन देन फिमेला जाबाय 100 मिटार्सखौ 18 सेकेन्ड 800 मिटार्सखौहाय 4 मिनिट्सआव एन्ड लं जाम्पआ 2.7 मिटार एन्ड हाइ जाम्पआ 0.9 मिटारखौ खनथाम चान्स मोनगोन दानिया फैलायबाय बेनो जाबाय ड्राइभाराव दा जों ड्राइभारखौ नायसैलाय जायनिखि कनस्टेबलआ मावनो गोसो गैया एबा नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोना अब्ला ड्राइभार मावनो गोसो दङबा दिल्ली पुलिसनि आन्डाराव फिन खनसेबाव ड्राइभार पस्टआ फैदों आरो लोगोसे हेड कनस्टेबलबो फैदों आरो कनस्टेबलबो फैदों बे जाबाय ड्राइभार दा बिनि अनलाइना जागायबाय लास्ट डेट 15 अक्ट'बर एग्जामा डिसेम्बराव जागोन एबा जानुवारि जागोन देन स्केलपिया जोबोर मोजां टटेल पस्टआ मोनदों बेनो जाबाय अपेनावहाय 654 बेनि गेजेराव एसटी 47 बेनिफ्राय एक्स सार्भिसमेनबो दङ 737 पस्टआ दङ सेलारिया 21,000 निफ्राय 69,000 सिम एसएससि एसडी कनस्टेबल बायदि दा बेखिनि बेनिफ्राय बैसोआ 21 इयार्स मिनिमाम मेक्सिमाम जोंनि एसटीआ 35 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन सेन्ट्रेल जब ड्राइभाराव बे जाहैबाय 10 पास नङा नोंथांमोना चेस पास खालामथारनांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय बेनिफ्राय हेभि मटर लाइसेन्सआ नोंथांमोना मा HMBआ थानांगोन आरो अके बेखौ नांथारगोन नोंथांमोना होमबासो बेयाव इलिजिबल जागोन एनसिसिनि थाखाय मोजां नाम्बार दङ बेयावबो एक्सट्रा नाम्बार दङ पार्सेन्ट हिसाबै बेखौ नायदो जायनिखि इन्ट्रेस्ट मोनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन
सेलेक्शन प्रसेसा बेनो फार्स्टआव रिटेन एग्जामिनेशन अनलाइन हिसाबै बेनिफ्राय फिजिकल टेस्ट दङ ट्रेड टेस्ट दङ आरो मेडिकेल टेस्ट दङ माने ड्राइभिं टेस्ट दङ आरो अके बेखायनो ड्राइभिं लाइसेन्सखौ नांथारगोन आरो बेयाव एग्जामा 100 मार्क्सनि बेखौ स्क्रिनशट खालामनानै लादो मोनसेयाबानो 1 मोनगोन टाइमिंआ 90 मिनिट्स 0.25 नेगेटिभ मार्किं दङ दा फिजिकल टेस्टखौ बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो बैसो हिसाबै दङ 1600 मिटार्सखौ 7 मिनिट्सआव खारनांगोन लं जाम्पआ 12 हाफ बारनांगोन बेनिफ्राय हाइ जाम्पआ 3 हाफ माने बारनांगोन आरो बेखौ स्क्रिनशट खालामना ला अब्लानो गासिबो क्लियार जागोन एन्ड नेक्स्टआव फैबाय बेनो जाबाय हेड कनस्टेबल अके थ' हेड कनस्टेबल पस्ट फैबावदों दा बे हेड कनस्टेबलाव नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन एन्ड डेली पुलिस कनस्टेबलनि भिडिअ होनाय दंखायो डिसक्रिपसनाव भिडिअ दङ अब्लाबो बेयाव डेली पुलिस कनस्टेबलाव 12 पास खालामनांगोन ड्राइभिं लाइसेन्सखौ फिजिकल टेस्टआव नांथारगोन एग्जामाव नाङा नोंथांमोना 10+2 एबा HS पास खालामबाथाय डेली पुलिस कनस्टेबलावबो खालामनो हागोन बिनि भिडिअखौ होनाय दंखायो नायनो दाबाव दा नैबे जाबाय हेड कनस्टेबल बेनियाबो 15 अक्ट'बरसिम दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो जायनिखि इन्ट्रेस्टेड दङ दा बेयाव बेसेबां पस्टआ दङ होनोबा जोंनो 370 मोनदों जोङो फार्स्टआव मोनदों हौवाफोरनि एन्ड बेनिफ्राय हिन्जावफोरना 182 पस्टआ दङ दा स्केल फीया जोबोर मोजां नोंथांमोना 25,000 निफ्राय जागायनानै 80,000 प्लास मोनगोन आरो बारायलांबाय थागोन बेनिफ्राय बैसोआ बाव 18 निफ्राय 27 इयार्स बा जोंनि एसटिआ 5 इयार्स बारा मोनो अब्ला 32 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन दानिया हेड कनस्टेबलाव एग्जाम होनोबा बेसेबां पास नांगौ दा बेनो जाबाय 10+2 माने HS पास खालामनांगोन बेनिफ्राय साबजेक्टआ साइन्स आरो मेथामेटिक्स थानाय जाथारनांगोन होमबासो बे पस्टआव इलिजिबल जागोन सिम्पलआ हानाय नङा आरो जुदि बे गैयाब्ला नेशनेल ट्रेड सार्टिफिकेट थानाय जानांगोन बेनो जाबाय मेकानिक लाइनाव आरो अके होमबासो बे पस्टआव नोंथांमोनाबो इलिजिबल जागोन दा बेनो जेनोखि गोरोबबाय नोंथांमोना NCC दंबावो माखासे सेमानो दङ देन बेनिफ्राय जों नायोबा बिनि एग्जाम प्रसेसखौ जों नायोबा माब्रै जागोन एग्जाम सेन्टारा सेम गासैयावबो आसामाव दङ टेनसन गैया जेनोखि गोसो दङ आसामावनो एग्जामखौ होनो हायो जेरै जोङो नायोब्ला बेनो जाबाय जोंहा इटानगर दङ बेनिफ्राय डिब्रुगड़ दङ दिसपुर दङ माने गुवाहाटी जरहाट तेजपुर सिलचर दङ बेखिनियाव नोंथांमोना एग्जामखौ होनो हागोन आरो दा ट्राइ खालामनांगौ नोंथांमोना ट्राइ खालाम दा बिनिफ्राय एग्जामा कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसन माने SSC आ कन्डाक्ट खालामगोन अनलाइन जिडि बादि 100 मार्क्सनि अके बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट दङ आरो लोगोसे ट्रेड टेस्ट दङ बाय डेली पुलिस माने बेखौ लागोन आरो दा बेखिनियानो 0.25 नेगेटिभ मार्किं दङ बेनिफ्राय एग्जामा 100 मार्क्सनि हिन्दी आरो इंलिशल' अनलि जागोन बेयाव रिजनेल लेंगुवेज गैया दा बेनो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना ला एग्जामनि माखासे सिलेबासखौ आरो दा बेनो नोंथांमोना बुजिबाय जेनोखि गोसो दङ नोंथांमोना आरोबाव फिजिकेल टेस्टआ बेखौ सेमानो दङ नोंथांमोना मोनदों बेखौ जाहाथे नायो एबा स्क्रिनशट खालामनानै लायो आरो दा नेक्स्टआव फैगोन SSC SD कनस्टेबल नायनो दाबाव हाजार अलमस्ट 50,000 नि खाथियाव SSC SD कनस्टेबलआ 2025 नि अक्ट'बर नभेम्बराव फैनाय चान्सआ दङ दा बेखिनि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार जायनाखि डिफेन्स लाभार नोंथांमोना ट्राइ खालामदो